खुलुमबाय दिनैनि खन्थाइनि मुं बुहुमनिफ्राय गुवारसिन गोसो। खन्थाइखौ सुजुदों फैलाव नार्जारि आरो खन्थाइखौ आवरायदों आं अर्चना स्वर्गियारि। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। बुहुमनिफ्राय गुवारसिन गोसो। मोजां मोनदोंमोन आं नोंखौ सानसे बुहुमनिफ्राय गुवारसिन गोसो लाना। गनायदों नोंबो आंनि अननायखौ लांदां गोरबोआव जायगा होना। गोसोआ नोंनि नंगौ सानदोंमोन आंनि बुंनाय रावाव। गोसो नोंनि साननायनि गोरोन्थि। लांदां गोरबोआव जायगा लाफैनानै दिनै नोंनि गोरबोआ लांदां जाफिनबाय। बेसेबां गाबदोंमोन आं नोंनि थाखाय। नोंनि बे अन्थाइ बिखा गोसोआ मानिया मानो बुहुमनिफ्राय गुवारसिन गोसो लाना। मोजां मोनदोंमोन आं सना। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।